Hello guys, जों दिनै पाहाराव फैदो पुरा कमला जानो होनना फैदो आरो डेन्जार मोनजागोन ना मोनजाया गेरेन्टि गैया दा पुरा डेन्जार गोजौ फैबाय जोङो र' नायनोबा खिथिगोन आं फैनो गास डेन्जार गोजौ गोथौनिफ्राय फैबाय जोङो दा बहुत दंबावो थांनो गोनां दसे रेस्ट लादो जों तामाम गोजान दंबावो हेलो गाइस थांसै जोङो तमाम गोथौ झूठ पे झूठ बोलती जा रही है शर्म नहीं आती गाखोलांबाय थादो तमाम मेंबाय हेलो गाइस फै जों दिनै कमला बागानाव मोनफैबाय तमाम गिदिरखौ कमला बागाना नोंथांमोना नायनो हागोन बेफोर गासैबो सब कमला गोजा भुटान खाथियावनो मोनफैबाय बेफोर सब कमला बागान गोजा नै नायनो हागोन नोंथांमोना नै कमला दंफां गोजा जों दायो कमला जानोसै तमाम मेंबाय सब कमला दंफां गोजा तमाम मेंबाय ओइ तमाम गोथौनिफ्राय फैदो जों नै नायनो हागोन ओइ बे जोंनि गामि दा जों बिराद गोजौ फैबाय सब कमला बागान गोजा इफोरो नोंथांमोनखौ दा माबा एसेल' खिथियो ओइ हाथिबो फैसो गालाय इफोराव मोनफैबाय ओइ कमला फिथाइफोर र' कमला फिथाइया जोबजोब्बाय इफोराव जों लेट जाबाय फैनाया दा मोनबा खिथिगासिनो नोंथांमोन कमला फिथाइखौ खिथिगासिनो नोंथांमोननो नै गोरलै लकेल कमला लकेल मेडिसिन सिडिसिन गैया नै फिथाइया इफोराव दङ नै कमला इफोरनो लकेल गोजा सब बेफोराव दोङो ओइ सोरजिजोबना दोङो कमलाफ्रा गास कमला जानोसै नै नोंथांमोना जानाय खिथिनो आङो तमाम गोथाव बड़े टेस्टी है ना बेहद टेस्टी पाहाराव फैनायनि मजायानो बेलेग बेलेग तमाम गोथाव नै आरो दंबावो दा जागोन र'
अभी हम लोग आ रहे हैं कमला बागान में मिनी खाना ब्रो कुछ खाने के लिए आए हैं हम लोग जो उसको हिंदी में बोलता है अनारोस। झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती। नहीं ऑरेंज जो भूटान बॉर्डर के आसपास है ये ऑरेंज का पेड़। आप सब खाना चाहते हो तो यहाँ पर आ सकते हो। आसाम तुम लोगों को दिखाने वाला है भूटान का जो मेन गेट एंड बॉर्डर। यहाँ पर है भूटान। गाइस दा जोङो थांबाय आरो गोथौआव थांफिनसै न'आव। बेयाव कमलाखौ जाबाय जानाया बिराद। दा जोङो न'आव थांसै आरो बिराद गोथौ।